नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। बे समाव नोंथांमोननि सिगाङाव नेचार पाब्लिकेशननिफ्राय माखासे मोननैसो गोदान खौरां लाबोना होफैनो आखायाव लानाय जादों। बे गोदान खौरांफोरा मा नोंथांमोना जोबजासिम नायलांदो थाबैनो बुजिनानै मोननांगौनि थाखाय। अब्ला फैदो लोगोफोर जागायलांदिनि। दा बावैसो जोंनि आसामाव सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि थासारिया एसे मोजाङाव फैबाय होनजायो। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि पेजनिफ्राय लाबोनानै दिन्थिनाय जादों जि बिथाङा दिनैनि आपडेट अर्थात 19 एप्रिल दिनैहाय आपडेट होदों। बिथाङा बावैसो सम सिगाङाव पजिटिभा 34 सिम थांबायमोन, बिनिनो डिस्चार्ज जाबाय 16 आरो थैनाया जाबाय सासे। दा बिनिफ्राय बासायनाया 16 सा जाबाय होनदों, 34 सा भाइरास जानायाव बेनिफ्राय सासेया थैनानै थांबाय आरो गासै दा एक्टिभ थानाया बर्थमान 17 साल'सै होनना बुंदों। अब्ला जोंनियाव खमायै सा 17 साल'सै। बेनि थाखाय जोंनि आसामनि थासारिया एसे मोजाङाव फैबाय होननानै जों बुंनो हायो। दा बेनिफ्राय मुलुग आरो भारतनि बेलायाव नायोब्ला नोंथांमोनहा नुनो मोनगोन मुलुगनि बेलायाव दिनै 23,52,115 केस जानानै दङ आरो बेनि गेजेराव थैनाया 1,61,283 सा। बुंफिनबावदों 1,61,283 सा थैबाय होनदों। बेनिफ्राय रिकभारा जादों 6,06,462 सा। दा बेखौ नोंथांमोननि थाखाय वर्ल्डमिटार्स इनफ'निफ्राय लाबोनाय जादों। बेनिफ्राय भारतनि बेलायाव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन भारतनि बेलायाव दा एक्टिभ केसेसआ जादों 13,295 सा। बुंफिनदों 13,295 सा। बिनिनो थैनायनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगोन 519 सा। 519 सा थैनाय दङ। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव माइ गभर्नमेन्ट बे चेनेलनिफ्राय बा बे साइटनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैनाय जादोंमोन। दा अब्ला लोगोफोर जोङो दा नर्मालाव जाबोगासिनो दङ होननानै सानजायो, नाथाय बे नङादि नर्माल जाबोनाय समाव जोङो आसामनि बेलायाव जोङो खुसि जानांगौ बा जोङो रंजानायनि सम नङा। बियो दिनैसिमबो जोबनानै थाङाखै आरो माब्ला गोसारबावगोन जों बेखौ साननो हाया। बेनि थाखायनो सांग्रांथिया दासिमबो दङ। दा बे नोंथांमोननि सिगाङाव नुनो मोनगोन जिअ' BSNL बे मोननैसिमनि बेलायावबो मोनसे जोबोद गाहाम खौरां जाना फैदों। बे जाहैबाय प्रि भेलिडिटि अर इनकामिं फ्रिया जाहैबाय नोंथांमोननि थाखाय बिथांमोनहा एक्सटेनसन खालामनानै होदों 3 मेसिम। मेनि 3 थारिखसिमहालागै हथात लकडाउन सेकेन्ड फेज जोबहैजासिम बे मोननै चेनेलनियाबो भेलिडिटिया फ्रि जानानै थासिगोन होनदों। दा बेखौ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दं, नोंथांमोना जुदि रिसार्च खालामाखैबा नायना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोना बेहाय अनलाइन क्लास फरायसाफोरनि थाखाय थाखो 10नि थाखाय अनलाइन क्लास बड'लेण्ड रादाबा अबजार्भ खालामदों। दा बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों एबसुआ रल लादों होनदों। नोंथांमोनहा बेयाव नुबाय थागासिनो दङ। बेसिकेलि बाहाय मोनथामल' क्लास जागोन होनदों। इंलिस बे जाहैबाय 9 बाजि, सानफ्रोमबो फुंनि 9 बाजियाव इंराजि क्लास जागोन होनदों। बेनिफ्राय जेनेरेल साइन्सआ सानजौफुनि 12 बाजियाव जागोन आरो जेनेरेल मेथामेटिक्सआ बेलासिनि 3 बाजियाव जागोन होनदों। दा बेनि थाखायनो फरायसा लोगो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाहैबाय नोंथांमोनहा साफ्रोमबो बेखिनि मोनथाम समखौ दान्दिसे सम नेथ'नानैब्लाबो नायदो आरो गारजेन बिथांमोननि थाखाय खावलायहरनाय थाबाय। न'आवनो जिहेतु थाबाय थाखायो, जिहेतु नोंथांमोनहा फरायसाफोरनिसिम नोंथांनि गावबागावनि गथ' गथायनिसिम बिदा फंबायनिसिम नोंथांमोनहा दान्दिसे सम बेखिनि समाव हगारनानै होदो मबाइल बा इन्टारनेटखौ, जाहाथे बिथांमोनहा सोलोंना लानो हानाय जायो। गाइड लादो, मानो होनबा लकडाउननि समाव जोङो बेबायदि खाबुखौ लायाब्ला जोङो फर्मेलि जोङो क्लास मोननाय नङा। दा क्लास मोनजोबोब्लाबो जोङो कर्सखौ बेखिनि सम आवगायनानै थांखांनायाव जोङो फोजोबजोबनो हाहैयाबो जानो हागौ। स्कुलाव जुदि फर्मेल क्लास लायोबा बेनि थाखायनो अनलाइन क्लास जेसेबां दं नोंथांमोना बेखौ गोसो होनांसिगोन। बेनि थाखायनो खावलायहरनाय थाबाय। दा बेयावहाय गासै मोनथामल' साबजेक्ट दङ। माखासेफ्रा इजि होननानै जोङो बेफोरखौ बांसिनानो गुरुथ' लाया, नाथाय नोंथांमोनहा बेखौ न'आवनो सेस्था खालामनांगोन। जा हायो गुबुनफोरनि हेल्प लानो नांगोन। नट्स बुक बायदिसिनानिफ्राय नोंथांमोनहा ट्राइ खालामनो नांगोन। आरो नोंथांमोननि थाखाय मोजां खौराङा बेनो, आं बुंबाय थाखायो नोंथांमोननि थाखाय ससियेल साइन्सनिखौबो आं बेसिकेलि नायगासिनो दङ। ससियेल साइन्सनि थाखाय नट्स आगारबाय थायो। बे जाहैबाय बर' डेभेलपार्स। बेवहाय नोंथांमोनहा ब्लगाव थांनानै नायनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दङ। मैया दाखालिनिफ्रायनो आं रिभिउबो होनानै दंखादों। बाहाय नोंथांमोना गासैखौबो नुनो मोननाय जागोन फारि दिनैसिम 3-4 चेप्टार थांनानै दंहैयो। दा ओमफ्राय टटेलि गासैखौबो नोंथांमोनहा मोनजोबगोन बे ब्लगावनो। नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव दङ लिंक, बेजों थांनानै नायबानो जाबाय। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। नेचार पाब्लिकेसनखौ नटिफिकेसन बेल थुनानै होब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।